फैनानैबो दाबो बेरायनो हाया दे जों दा बहा नागिरदों मम' जाहैनि मम' बहाय मोनो ओइ कुमार सिटिया थौ फैदो सासेया साबे मारिलाय साबेया लाइन मानो खोमोरासै लाइटआ खोमोर साबेया मारि नङाबा मालिकजों रायजागोन मालायनि आन्दाराव थानाय मानसि नङालै दे फैबाय था दे मम' जाहैनो दे लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि मालिकनि न' मालिकनि रुम खोन्थाबाय आरो नोंसिनो माथो बाबुआ नै बाबु रेखा जोङो जोंनि दखान ओरै थाङोबाथाय माने इउनिभार्सिटि मोनहैयो बेजों थाङोबा जोङो ओरै थाङोबाथाय मेन हाइरड मोनहैसिगोन आरो ना ओमफ्राय थाबायबाय आरो जों थाग्राया बै मोजां नुथायसै आरो थाबायबाय आंना लोगोफ्रा नै थांबाय थादों दा जोङो थाबायबाय थाबाय आरो थांगासिनो नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर सब मोजां बिल्डिं मोजां नै बेहायबो माबा दोनो भारा दोनो बेहायबो केमेराया मावबायलै आंना एसे गारियाथ' होंगो दोंगोखाना बिरादनो जों थांबाय थानांगौ बिराद क्लिन बोथोरा थान्दा ना साफानो जाहैबाय बेफोरबायदिनो एखेयानो गामि बायदिसो गय बिफां दं नै जाय माबा माबि लोगोफोरजों रायज्लायदों खिथानाया नोंसोर बेयावसो दंहैयो मालाय बेरायहैदोंलै इउनिभार्सिटि सिङाव लोगोफ्रा फैगासिनो दंलै लोगोफोर आंना आखाया बिराद मावोलै नै बिराद मावो केमेरा लानायाव बिराद मावो जों थांगासिनो दं दा नै जाबैबाय ओइ नोंसिनि मुंखौ खोन्थानो लाब्रा एसे ओमफ्राय डिस्ट्रिक्टफोरखौ खोन्थानो लानांगौब्रा एसे आंनि लोगोफ्रा खोन्थाहैगोन ना बाग्लारिसो आंखौथ' मिथिखायो आसिखौ नुदो ओरै थांगोन आरो जोङो दायो मेन हाइवे मोनफैबायलै ओरै थांगोन र' खोन्थानोसै गारि फैदों ओरै थाङोबा मोनहैयो मा मोनहैयोमोनलाय थाङोबा इउनिभार्सिटि मोनहैगोन बे मेन लामा आरोना ओमफ्राय जों दा थांगोन नै ओरैजाय फारसेजों फारसे थांगोन जोङो बिराद लामा गारिलै मेन लामा मोनहैबाय होंगो-दोंगोथार गारियानो बारनो हाबाय आंहा बारनो हादिया बारनोसै ओरै थाङोबाथाय मेन टाउन ना डिब्रुगड़ मेन टाउन बेजों मा थांबाय मा होनो तिनिसुकिया लाहवाल ओमफ्राय माधुरिता ओमफ्राय बे दुलियाजान दिपगै बेजों जालांबाय आरो ना बेजों मेन डिब्रुगड़ा बेनिफ्राय 5 किल'मिटार 5 किल'मिटार ओमफ्राय
बेजों थांबाय थानानै बै मोनसे माबायाव दा मोनहैगोन ना जोङो मम'खौ दखानबो दंना गैयासोथाय मिथिया थांफेराखै फार्स्ट टाइमसो आरोना इउनिभार्सिटि सिंनि माबाया मा होनो बे माबाया रेस्टुरेन्टआथ' खुलियाखै केन्टिना खुलियाखै जोंना ओंखायनो फैयो आरो बेलासिनि ओरैनो बार जाथावथाव ओरैनो थाबायनाया मोजां आखाइया मावदोंलै आंना बे थाबायनानै आं भिडिअ लानो हायालै बिराद मावो ओमफ्राय मोनाबायबो ना एसे ओंखायनो खुवा नुनांगौ केमेरायाबो बारा मोजां नङा क्वालिटिया नैबेबो मोजां मोनजायो खिन्थु बे मम' मोनालै साहाल'सो मोनोना बै साहाल'सो मोनो खानाय सिनग्रा बै जों सिनजाफैखायो खोमसि जाबायलै मोनाबाय आरो बबे औ बैनो ना औ दाना बारनोसै बेखौ र' गारि फैगौलै गारि फैगौ मोजां थाबाय बिराद गारिलै बारनोनो हानो नागिरा लामायानो बेसेबां गारि फैखायो दंबावोसो नै बाइक र' बारगोन नोंसोर ओरैनोखा बेनो बायदि मोनखादां जादों नै आं बारबाय सोंदो नै आरो बेसेनि मोनो मोनथाम प्लेट बिदो जों मोनफैबाय दा मम' जानाय सेन्टाराव आरो मैगंबो लानांगोन जोंना मैगंआलाय मा ओंखारदों मैगंखौबो माबानो होनो मैगङा मोजांथारलै लांगोन डिस्कस ओमफ्राय माबा थारुन नामा मुला मा लागोन जोङो दालाय दा जाखांनानै बासिनोसै दे मैगंखौ ओरैजाय गुवाहाटि जरहाट ओमफ्राय मा होनो नगाव बे थांबाय आरो बेजों मम'आ नै बानायदों औ दे खाथिल' मम' फार्स्ट टाइम मोनो सूप किया सूप तो चिकन चॉप चिकेन है চিকেন চুপ এনেকৈ মটন নাথাকে আজি মটনটো নাপালেই গৰম দেই বহুত দিন অপেক্ষা কৰি আজি পাইছোঁ সঁচা ইমান ঘূৰিব 6 মাহ দিঘৰতো নাখায় না দিঘৰত খাব নাই পোৱা দিঘৰত নবনাই আৰু এইফালে ইউনিভাৰ্চিটিতো নাই কালি দেখি গৈছোঁ এইফালে গাড়ী অ'টোৰ ওপৰ গৈছিলোঁ আমি দেখি গ'লো सासे जिरायनानै दोनदों जों जानोसै मम'खौ बिराद खोमसि जाबाय खिन्थु मोजां सिनायासै भिडिअ'आ खोमसि नुबाय बिराद मानसि जाफैयो जानानै थांगोन लादो लानोसै ना जादो मम' डिब्रुगड़नि आंबो जागोन बरिया टेस्टि जानोसै ओइ माबायदि मोनदों नों मम'या बिराद गोथाव गोथाव बिराद गोबावनि उनाव मोनजागोन ना दिनैसो दे जाबाय दा आंबो जानोसै जाबाय
खासियाव देन बेखौ दाहरनो दे जों मम'खौ जाखांनानै मैगंखौ लानो नागिरबाय दायो मा लानाय जायो नायबाय थादो केजिसोआ केजि 60 बुहुत खोमसि जाबाय लोगोफोर भिडिअखौ आङो बेहायनो दोनथ'नोसै जोङो दानि माने मम'खौ जाखांनानैहाय फैफिनबाय मैगं लानानै रुमावहाय रुम फारसे थांबाय थानोसै नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सौहैयो बाय बाय लोगोफोर